लोगोफोरजों दा माने मिशन सारियालि मोनफैबाय तेजपुराव फैदों आरोना तेजपुराव मोनसे खामानिनि थाखाय फैदों कर्टआव थांनांगौ कर्टआव थांनांगौखाय बिथिं फैदों आरोना जोङो मोनसे खामानि दङ कर्टआव दा जों नै मेन टाउना ओरैजायसो नालाय नैबे मिशन सारियालि बारबाय कर्टआव थांगासिनो जों दा बिराद भिरलै तेजपुराव सिटी एरिया जाबायना बिराद भिर जायो बेखायनो जोङो फुङावनो फैयासै दानि बावैसो फैब्रबनांदों एकथासोआवसो फैखानाय जोङो नै 1 घन्टा लाबाय आरो माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय ओरैजाय माने हामफेनि रेशन कार्ड बानायनांगौ नालाय होजोंहाय दाननो हायाखै बिनिखायनो तेजपुरावसो फैनांगौ आरो कर्टआव खामानिबो दंखायो डाइरेक्ट कर्टआव फैखाबाय कर्टआवसो दाननो होनो बिसिना बेलेग आरोना ओमफ्राय दा बेहायनो आरो तेजपुर थांदों दा मोनबायानो तेजपुर बेनो गासिबो नांजोबो टाउनफ्राथ' ओमफ्राय अफिसाबो इथिंसो आरोना कर्टआ अबे कम से कम इंडिकेटर तो लगा लो बिराद गोजौखा स्पीड ब्रेकारा बचना ए हंसी लो में आ गया अरे कैसा गाड़ी चला रहा है यार बुरबकफ्रा मादि गारि सालायदों बाजार इंडिया तेजपुर मेन टाउन मोनफैबाय नै त्रिवेणी मोनसिगोन बारा गोजान गैला बास स्टेन्ड अट'फ्रा बिराद दुगा देखायलै हाखावनायखौल' मिथिगौ भिर जाथार नालाय ब्रा लामाफ्राबो मोनानानैसो मोनहैसिगोन जों दा
दा सिदा थांसै बेनिफ्राय बैथिंसो त्रिवेणी बास स्टेन्ड बारलांबावनांगौ अरे मा साइड बोआब्रा गारियालाय लामायानो फिसा फिसा टाउननि लामायानो स्कुल गनाय टाइम बाथाय बिराद भिर जाखायो आरोना नोंलै इंडिकेटर दो केला ग्रीन जोङाबा थांनो हाबावासो नै लाइटआ 7 6 5 4 3 2 1 गो बोरमा फान्था मानसिलाय सालायनो रोङा नामा माने पुलिस थालायलायला आरोना दाना माने गोजौआवनो माबा बेनो ओइथिंबो दं मेरला पार्कलै तेजपुराव जों दा त्रिवेणी मोनफैबाय बास स्टेन्ड जों दा कर्टआवसो थाङो नालाय कर्ट मोनफैबाय नै कर्टआ बेहायनो ओइ सिदा थांनानै ओरै थांसै जोङो ओइथिंजायसो हाजोआव दा थांनो हागोन र' दा थांनो हागोन थांफेरबाय जों दा कर्टआव मोनफैबाय नै बिथिं नो एन्ट्रि बावसो गिदिंनानैसो थांलायबावनांगौ आरोना है बेजोंनो हाबनोसै फाइनालि जोङो नै जेडिकेल कलेज कर्टआव मोनफैबाय तमाम मानसि जेराव खालामनानै लाग्रोनांसिगोन जोङो कर्टआव बाइकखौ माथिं दोननो जादों दा बाइकखौ दोननानै लाग्रोसै बेनिफ्राय जों मावनांगौखिनि खामानिखौ मावनोसै आरोना बेफोरावनो सोनानै दोनलाबायनोसै बाइकखौ